सेंग्रा सिख्लाफोरा आंखौ फैसा सिखाव खावग्रा होननानै सानब्ला मा जानांगौ जाखोब्रा? आंथ' फैसाखौ गोसो गाज्रि खावाखैना, आंनि आखाइ फारनैयासो खावदों। बेवहायलाय आंनिलाय मा दाय? मा दाय? आयला माथो अखाबो हाबायलाय, खानाय जाय दुम लानानै अखा हानायखौबो ताल मोनलायाखै माथो। दालाय मा खालामबावनांगौ जाखोब्रा? न'आवबो थांफिननो हालाना, आं न'निफ्राय खारबोदोंसो। साथाबो गैया, बहा हाबसोना थानोब्रा? ओइ शाला थास' बिलाइ, बे थास' बिलाइखौनो साथा हमनोसै आं। उपाय गैला, थास' बिलाइखौ साथा हमाब्ला न'आवथ' थांफिननो हाखाला आं। न'आवबो मा मोखाङै नुजाहैफिननांगौ जाखोब्रा? मोखाङा 10ता जानाय मोनब्लासो राबननि बायदि, जे राबननि खर'आ 10ता ना, थिग बिदिनो आंनि खर'आबो 10ता जानाय मोनब्ला मोनसे खर'आ लाजिबा मोनसे खर'खौ दोनथ'नानै गुबुन मोनसे खर'खौ न'आव लानानै थांगौमोन ना आङो। दा मोखाङानो मोनसेल' मोखां 10ता मोनबासोमोन, मोनसे मोखांखौ दोनथ'ना मोनसे मोखांखौ लानानै नुजाहैगौमोन। दा मोखाङाबो मोनसेल' जाबाय, बोरै नुजाहैबावनांगौ जाखोब्रा न'आवलाय? आइजों रायजानानै न' गारना फैलायबाय आङो, दा बोरै न'आव थांफिननांगौ जाखोब्रा? आइला जामाइला माथो बिदासोलाय। आदा मा खालामदों नों बेवहाय? मा खालामनांगौ जाखो? जेबो खालामाखै, तपस्या खालामहैनो नागिरदों आं। आच्छा हिमालय हाजोआव नामा? दाच्छाला बिदा नों न' गारनानै फैबायना, बेनिखायनो हिमालय हाजोआव तपस्या खालामहैसिगोन खोमा सानदों आरोलै। मा आं न' गारना फैनायखाय बिराद खुसिथार नामा नोंसोर? ओइ बिदा मानि खुसिनि खोथा जानांगौ जाखोब्रा? नों न' गारनानै फैदों, बेवहाय आंहा बुंनो जेबो खोथा गैया, मिथिबायना? नों बुजि गोरों जाखाबाय बिदा, बेनिखायनो आं फंबाय जानानै नोंखौलाय मा बुंनांगौ जाखोब्रा? जायखिजाया जों सानैनि बोरा, माने अफ्रिजानि आरो आंनि बोरा नोंनाव अराय सम थाबाय थाफागोन दे। नों जेरावखि थाया मानो आलो गोजोनै संसार जाहैनो हाथों। बा आंखौ लांनो फैयाखैथ' बिसोर, आंहालाय आंखौसो लांनो फैदों सानदों। थैद साला। आदा बिदिब्ला नों जोंखौ गारनानै थांनोसै? बारा थांनोसै नङा, बे जोंखौ गारनानैनो फैखाबाय अफ्रिरानि। दिनैनिफ्राय जों बिदा एमाव राजाखौ अराय समनि थाखाय गोसोल' खांबाय थानो हासिगोन। बिदायाथ' न' गारनानै फैखाबाय जेब्ला जोंथ' मालाबाबो नुनाय नंला, नङा होमबा? बेनिखायनो गोसो सिंजों गोसोखांबायल' थानायसै आरो। थैद साला थां नोंसोर, आंनि खर' जानो फैदों नोंसोरो, थां। जागोन दे, जों फैबाय आरो नोंना साथाया देन्जार मोजांलै, बरिया। साला स्वाद गथ'फ्रा, आंखौ बिदाय होनोसो फैदों आरो बिसोर आंखौ लांनो फैयाखै। दा आं मा खालामबावनांगौ जाखोब्रा? बे अखा खोरोमनाय अखा बोथोराव बहा थाहैबावनांगौ जाखोब्रा? सोरानोबा न'आव हाबना थाहैथ'बाबो न'आवसो फन खालामना खोन्थाहरलायगोन, नै नोंसाना एमाव राजाया जोंहानि न'आवसो दङ होननानै। होमबा न'निफ्राय खारबोनायनि मा ओंथि जाबावगोन आंनालाय? ओइ साला दुखुथियाजो, आंखौ रावबो नायग्रोमाराखै आरो बा आइ आफामोना आंखौ बिदि खालामजाबाय आरो। एसे अखा हादों, दा मा जाबावनांगौ जाखोब्रा? ओइ साला सोरानिबा मोसौ गलियावनो थाहैथ'गोनलां, गाबोन सोरांबा मा जायो जाथोंसै। बे अखाया मानो हाबाय थानांगौ जाखो दे? आंहा गाबोन रिल्स बानायनांगौआ। साबन बरसा बिजुली साबन को पानी होननायखौ बानायनांगौ, मालाय बयबो बानायगासिनो। आंहासो बानायनोनो मोनला, रिंलाइट बिबाबो मोना। मा न'खराव जोनोम जाफैनांगौ जाफैखो आं? जोंलारि नोमफानो फन हरलाय, आंनि मबाइलाव फैसा गैला। आंनावबो फन गैया। मा जाखो नोंनि गोदान फना? आंनि लोगोआ लांथ'बाय। मा? लोगोआ लांथ'बाय? सोर लोगोनो हरथ'खो नोंलाय फनखौलाय? आंनि लोगो आरो, आंनि गासिबो लोगोखौ नों सिनायाना आयै? अब्लाबो गावनि फनफोरखौ मालायनो बिदि हरनाया मोजां जायाखैना? लोगोबाबो गावनि पार्सनेल बुस्थुखौ हरजाया। आयै नों टेनसन लानाङा, आं साननैसो लोगोनो होथ'दों। नों फन लायालासिनो थानो हायि मानसियानो लोगोनो बोरै होथ'नांगौ जाखो? ना मबाइलखौ फानबायसो नोङो? आयै आंनि मबाइलखौ आं लोगोनो होथ'दों होनबायना, मानो सोंबाय थायो? मुड खाराब खालामलाबायनो नागिरो। आं नोंनि मुड खाराब खालामाखै दे, आं नोंनाव सोंदोंसो, नोंनि फनखौ सोरनो होखो नों? नों बेफोरखौ सोंबाय थानाङा, आं साननैसोनि उनावनो मबाइलखौ लाबोफिनगोन। टेनसन जानाङा नों। आब' बाहेराव जाबायदि अखा खामोनहाय, आयु जेने थेनेसो फैबाय आं। दे मोजाङानो जाबाय, आरो आलासि सासे फैबावनांगौ दङ। सोर आलासि आब'? नार्जि बुदां फंबाया, बे फैनो नागिरदों। आच्छा जाथिया फैनो नागिरदों। औ मालाबाबो फैफेरा नालाय, बेनिखायनो ओंखाम जाथावथाव लिंबोबाय आं दिनै। बे सन्दलायासो दाबो सफैला, बेदराव होनो मस्ला बिहरदोंमोन आं। देलाय नों फन खालामहरलाय। र' होमबा आं फन खालामहरनि। गुमै नों न'आव माला फैगोन? अ दे होमबा गुमै माबा लानानै फैफा, बे मस्लाया, बेदराव होग्राया बेखौ। आब' गुमैया फैगासिनो दङ आरो मस्लाखौबो लाबोफानोसैनो। फामे देलाय आंजों एसे हेफाजाब होफालाय, खुमब्राखौ हाना होलाय। जागोन दे आब'। आरो जोंलारि नोंलाय, नों आइखौ एसेबो हेफाजाब खालामाखै नामा? उदै सादों आंना, उदै सानाय खर' सानायानो जोबा बेना। आरो जोंलारि मबाइलखौ सोरनो होदों गाबोन लाबोबानो जाबाय। आयु मबाइलखौबो बिदि होथ'जालायो आरो? आंनि लोगो नालाय होथ'दोंमोन आरो। लोगोबानो मबाइलखौ होथ'जालायो आरो, इसिबां दामिनि मबाइलखौ होयो, आंनि बेस्ट फ्रेन्ड नालाय। है नोंसोर आंनि खर'खौ जाबाय थासिगोन, उन्दुहैनोसै आं। नुबायना फामे मा एसे अख्रा जाखो बे जोंलारिया? आरो बेफोरबायदि मबाइलखौ होथ'जालायो आरो, सोरनो होदोंथाय बेबा मबाइलखौ? गावनि मोजां मोननाय सेंग्रानोसो होआखैथ'। आयु आइजोंलारिया मोजां मोननायबो दंलायो होमबा?
मानो थाया जानोहाय आजिखालिनि गथ'फ्रा उन्दैयावनो मोजां मोननाय लायो आब'। बिसोरखौ मोजाङै नोजोर होखायाब्ला उन्दैनिफ्रायनो मोजाङै सासन होआब्ला उनावहाय देरबा बिराद प्रब्लेम जायो आब'। आरो दानि जुगनि गथ'फोरनि अख्राफोराथ' लाजाखाया। नंगौहाय आं मालाबाबो नोजोरखौनो होआखै जोंलारिनाबो मोजां मोननाय दङ होनना। होमबा बियो गावनि मबाइलखौ मोजां मोननाय हौवानोसो होथ'दों आरो जास्ट सन्देहसो खालामदों आब', जानोबो हानाय होननानै। नङाब्लालाय सोर लोगोनो फन होथ'नो बेलाय गावनि मोजां मोननाय सेंग्रानो नङाबा। नों बांद्राय टेनसन लानाङा आब', आं थाल लानि र'। बे मबाइलखौ सोरनो होमारदों? औहाय नों बिनि बिमादै ना, नोंनो एसे नोजोर होदो दे। आं सोंबा आंखौ रागासो जोङो। आब' नै माथो आलासिया सफैबाय। फै हाबफै। बिराद अखा हाथारदों माथो दिनै आब'। औहाय बांद्राय अखा हाब्लाबो दैबाना जानायनि चान्स थायो। अखा हायाब्लाबो आबादारिफोरनि थाखाय खहा। फै जिरायफै। जागोन दे आब'। फामे नों आलासिजों दसे रायलायथ' दे, आं साहा फुदुंना लायनि। जागोन आब'। मा खबर फामे? माथो नों गुवाहाटीयाव थांसिगोनबालाय? आच्छा आं गुवाहाटीयाव थांसिगोनखाय आंखौ नायनो फैदों नामा? मा? माने आं एदावदोंसो नोंखौ। आं बेखौनो गिबायसोमोन आंनि गोसोनि खोथाखौ पुलिसफोर बायदि बोरै हमखो होननानै। थारमाने खोथाया नंमारगौसो आरो आं गुवाहाटीयाव थांसिगोनखाय आंखौ नायनो फैदों। बिनि फिननायखौ आं मा होननानै बुंबावनो, आंनाव बिनि फिननाय गैया। आलासिफोरा माथो सफैनानै दंफैयोलै। गुमै नोंखौनो नेगासिनो दङ। नंगौ नामा? आच्छा जाथि, नखरफोराव गासिबो मोजाङैनो दङ ना? औ आदा, गासिबो मोजाङैनो दङ। दे मोजाङानो जाबाय। सम सम बिदिनो खावलाब्ला नुजाफैनांगौब्रा। खावब्ला नुजाफैनो थाखायबो नोंनो न'आव थाया माथो आदा? सैथो खावब्ला नुजाफैनो थाखायबो खावब्ला नुजाग्राबो थानांगौ नङा होमबा? गुमै हरम'निया ने सोमस्रिनो हैथां। जागोन गुमै। आच्छा जाथि, अमृत बिदै लायना लाया नोंलाय? अमृत बिदै? बहा मोनोलै अमृत बिदैखौलाय? अमृत बिदैखौनो सिनाया नामाब्रा? जोंफोरबायदि मानसि लोंग्रालाय माथो जाखोब्रा? गारमाया गोरान जाबा गारमाखौ फिसिग्राया। जौखौ बुंदों होमबा आदाया? लोङो मालाबा लोंद्रायिबो नङा। हामथारबायलै, बिराद गोबावसैमोनलै आड्डा होनो मोनिया। आड्डा होनोसै ना जोंहा सानैजों। आं आड्डा मारिनायाव बारा मोजां नङालै आदा। टेनसन लानाङा नों बेफोरखौ। अमृत बिदैया उदैयाव हाबबाथाय अट'मेटिकलि खुगाया लेब जाखागोन आरो। नों टेनसन लानाङा। नों आड्डा मारिनो रोङाबाबो आं रोंहोथारगोन, मिथिबाय? ओइ सन्थला, बिथिं फैलाय। थांगौ। दसथि थाथ' दे, जिरायथ'। जागोन दे आदा। अमा राजा, एमाव आबायालाय माथो दासिमबो न'आव फैयाखै? बोथोराबो मोजां नंथारा, बहा थांखो बेलाय? आं सिमां रायजोआव दसे थांनो नागिरदोंलै। मा जाफैलायखो नोंहालाय? मा जाफैखोसो होननानै बुंदों? एमाव आबाया न'निफ्राय ओंखारलांनाया दाबो फैयाखै। खारनाय मानसिया फैफिनो नामा मालाबा? मा होननाय जादोंहाय गावनि फिसालाखौनो? एमाव आबाया बहाबा खारलांनायखौनो मोजांसो मोनदों होमबा? थै, मानो मोजां मोननांगौ जाखोब्रा? बेफोर गासिबो नाटकसोब्रा, बिमा बिफाखौ ब्लेकमेल खालामग्रासो। बांद्राय फिसाफोरखौ दाव अनजायालै। खारनाय समाव दाखार होननानै हमथाथारनाङा, नङाबा खारनो नागिरबाय थागोन। आं बुंखाबायना, दिनै हरसेखौल' नाय, गाबोन फुङाव खावब्लाब्ला नुजाफैगोन। गोमाना थानाय अमाया अखानायै फुङाव न' लानाय बायदि। आंनि एमाव आबाया गोमाथोंल'हाय, गोमाबा नोंखौनो दाय हमगोन आं। आइला, आंखौसो दाय हमगोन होननानै बुंबाय नों फैसा सिखाव होननायखायसो खारदों दा। आंलाय बिमा नालाय एसेबाबो रायखागोन आरो। आंनि फैसाखौलाय मानो खावनांगौ जाखो? होमबानो आं बेखौ न'निफ्राय खार होननानै बुंदों आरो। बे खाराखैब्रा हांग्रिमोनदि, बे खाराखै। मिथिबायना, गोदो सेंग्रा समाव आंबो बिदिनोमोनब्रा। आइ आफाजों नांलायबाथाय न'निफ्राय खारनायखौल' मिथिथारोमोन आं। ओमफ्राय न'निफ्राय खारबाथाय लामा ससेयावनो बोरैबा मोनो आरोना। मालाबा ओंखाम उखैनानै होलायगोन, मालाबा माबा माबि जाब्रबनानै होलायगोन। ओमफ्राय अखानायै न'आवनो ग्रुबला नुजाफैसिगोन आरो। आइमोनाबो आफामोनाबो नुबाबो जेबो होना आरो, सिरि नुयै बायदि जानानै थाफ्लासिगोन आरो इसोरबो। थिग बिदिनो एमाव राजायाबो बिदिनो जागोनब्रा। दा बियो गावखौ नागिरफैगौबासो जागासिनो बियो। बे अखा बोथोराव सोर फाग्लायालाय बिदि साननांगौ जाखो? बे अखा बोथोराव सोरनाव हाबनांगौ जाखो बेलाय? आरो आं फन खालामनानै नागिरहरजोब्बाय, रावनिबो न'आव गैयानो। जायफ्रा मोननाव दङ खोमा? गैयानो, जायफ्रानावबो सोंहरबाय आं। नों टेनसन लानाङाब्रा, गाबोन फुङावनो गुरब्ला नुजाफैफिनगोन। नों नायबायल' था। नों मानो टेनसन लादोंब्रा? एमाव बेटाया आंनिसो फिसालाब्रा। बेनिखायनो आं माखासे खोथाफोरखौ एमाव बेटानिख्रुइ बांसिनसो मिथिगौ। आं एमाव बेटानि गोसोखौ। नों बांद्राय टेनसन लानाङा, मिथिबाय? एमाव बेटाया आंनिबो फिसाला, नोंनिल' नङा। थां ओंखाम खुरैदो, ओंखाम खुरनानै जाखांनानै दसे आराम उन्दुनोसै। दसेल' उन्दुगोन, बिनि उनाव बहा थांगोन एमाव बेटाखौ नागिरहैनो? आरो उन्दुफिनगोनब्रा, उन्दुबायानो थागोन।
मा फाग्ला आं नङा फाग्ला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो फाग्ला बयबो फाग्ला ओइ हांग्रिमोनदि नों आंनि जिउनि सना ओइ हांग्रिमोनदि सना गोसोमबाबो गोफाबाबो आंनिलै नोङो आंनि आं बयनिबो जानो हागौ नाथाय नों आंनिल' मिथिबाय हांग्रिमोनदि आंबो जे आरो मा सानो बै मोसौ गलियावनो थाथ'नोसैलै आं दिनै हरसेखौ मोसौ गलियावनो बारहोनोसै जाव गाल देखा जायगा हेलौ मोसौफोर नोंसोर गासिबो मोजाङैनो दङबा अबेसे नोंसोरथ' बहा रायलायनो नङा होमबा गावजों गावसो रायलायो बेनिखायनो दिनै नोंसोरखौ डिस्टार्ब खालामनोसै आं आंनि दुखु सुखुखौ नोंसोरनो फोरमायनोसै आं गाज्रि मोना दै आं नोंसोरनि जायगायाव दिनै बाहाबोनो सानदों थ' मोसौफोर आंनि दुखु दाहाखौ खोनानानै नोंसोर अम्मा होनना बुंनाङा दै माथो बुंबावनो आं आंनि दुखु दाहाखौ नोंसोरनि सिगाङाव मानसिफ्राबो दुखु थायोलै मोसौफोर नोंसोरनावल' दुखु थायो बिदि नङा आरोना बुंनो थाङोब्ला जों मानसिफोरनावसो नोंसोरनिफ्राय बांसिन दुखु थायो खोमा नोंसोरनाथ' गांसोखौ बहा मोनगोन बहा मोना बेफोरनिसो टेनसन नङा होमबा बहा गांसो मोजां मोनगोन बहा गांसो गोरलै मोनगोन बिदिसो नङा होमबा जोंनाथ' दुखिया माहाजोननिबो टेनसन फैसा थाखानिबो टेनसन ओंख्रि गोथाव ओंखाम गोथावनिबो टेनसन गोजौ गाहायनिबो टेनसन लोदो हांख्रेंनिबो टेनसन आरो गुफुर गोसोमनिबो टेनसनलै माने जों मानसिफोरा भगबाना जेखौ दानानै हरदों बेयाव गोजोननाय गैयालै मोनसे मोनखांबा आरो मोनसे नांगौ जाबाय थायो मिथिबायना बेनिखायनो जोंनि दुखु दाहाफोरा जिब जुनारफोरनिफ्राय बांसिनलै मोसौ नोंथांमोन बांसिन दिनै नोंसोरो आंनि दुखु दाहाखौ खोनानानै दुखु मोननाङा दे आंनि दुखु दाहाखौ नोंसोर दिनै खोनासंदोल' आरो आं जाबाय एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा नाथाय आं दासान्दि रावनिबो खर'आव गाखोआखै उल्था आङो मानसिफोरजोंसो खर'आव गाखोजादों आरो आं सानबाय मा साननैसोनि उनाव कलेजाव थांसिगोन बेनि उनाव शिलं बेरायहैसिगोन नाथाय बिमा बिफाया आंखौ बादुला होननानै फैसा सिखाव होननानै बायदिसिना बुंबायना बेखौनो रागा जोंनानै खारबोबाय दा जारला जाबायना न'आवबो थांफिननो हाया न'नि मानसिफोराबो आंखौ नागिरफैया मा जाबावनांगौ जाखोब्रा मोसौ नोंथांमोन मा जाबावनांगौ जाखो दुखुथिया जे दुखुथिया दिनै हरसेखौ बेयावनो बाबेन होनोसै आं दे रायजोफोर जुदि नोंथांमोना नैबे एमाव राजा बिथांनि दुखुखौ मोजां नुवाखैब्ला भिडिअखौ अननानै नायलांदो नङाबा आं बिदिनो थाबाय थानोसै मोसौ गलि